खोब दुखुनांथाव माने भुटानाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव हरखाबै सुख्लाय दैया बारायदोंमोन आरो सुख्लाय दैया बारायनानै दा जोंनि मानगोनां दावबायसा बर' बिथांनि बे गामिजों माने बियो डाइभार्ट जानानै फैदों। बेवहाय ओरैनोब्लाबो दैनि लेभेला माने बाला फबै फबै गोबां गोजौ माबायाव दङ, सिमायाव दङ। ओंखायनो बाखि दुब्लि बा दस्रा जायगाया एसे गाहायसिन जानानै दङ। ओंखायनो बिथिंजाय एसे माने दैया बायफ्लंबोनाय लोगो लोगोनो माने गासै सुख्लाय दैयानो फ्राय बे साइडजों बोहैबोनायाव दिनै गोबांथार गामिया माने दैनि सिङाव थानांगौ जाहैबाय बा दै लोमजानांगौ जाहैबाय। दा रिलिफ केम्पआव दं, मोनबा रिलिफ केम्पआव दासिमाव जुदि अखा हाया होमबाथ' जेबो नङा। अदेबानि अखा हायोब्लानो दैया बारायोब्ला आरो दैया बिदिनो हाबबोबाय थागोन। आरो दा जिखिनि दै दं बे दैयाबो दाबो जेरैबायदि राननांगौ बेबायदि रानाखै। ओंखायनो उपायथ' गैया। दा जेरै हायो मानसिफोरखौ बोरैहाय लाखिनो हायो माने रिलिफआव आरो बिनिफ्राय जोङो बे बान्दोखौ खोनानैब्लाबो बोरैहाय बेखौ बन्द' खालामनो, नङाब्ला गासै अखा हाबानो दैया हाबबोबाय थागोन। दा बेखौ गाबोननिफ्राय जुदि दैया रानो गाबोननिफ्राय बेखौ खोथेनायनि थाखाय राहा लानो नागिरदों आरो बे हिसाबै डिपार्टमेन्टखौबो दायथ' होनाय जादों। गतिके बाखिथ' उपाय गैया, बोथोरनि खोथा जाहैबाय बेखिनि। ना गोबांथार माने गामियाथ' नोङो थाल्ला गामिफ्रा 14थासो जाबाय आरो माखासे बिदिनो अबेबा न'खरबा 6 न'खर बेफोरबायदिबो लोमहैनाय दंजोबो आरो गोबांथार। खारन दैयानो मेन दैयानो बोहैबोबाय नालाय जेसेबां मोनलांबाय लामा लामा माने गासिबो बे खोलाथिं बोहैलांनाय गासै माबायावनो हाबलांबाय। बिनि बादैबो ओरैहाय माबाथिं मा होनो बाक्सा जिल्लाथिंबो हरिसिमा थानायाव दा माखासे सौहैनानै हाबहैगासिनो दं दैया। गतिके बारायनोबो हागौ बे। जिहेतु नैबे समाव आबादारिफोरनि जिहेतु गायनो खांनाय फुनाय जि सम बे समाव जिहेतु गोबां खहा जाबाय, बे सरकारनिफ्राय माबाफोर राहा लादों? ना सरकारा अलरेडि माखासे माबा लादों, थांखि लादों जेखौ थांनाय जि बानाफ्राव जानाय बिसोरनो अनसुंथाइ होगासिनो दङ। बिनि बादै आबादारिफोरनि थाखाय मा खालामनो हायो बिनि थाखायबो सरकारा दा माने मा होनो सिन्था खालामगासिनो दङ जे आबादारिफ्रा मा खालामनानै जानो, जेराव जायाव दैया खथि जाबाय, फबनानै दोनजोबबाय, आबाद खालामनायनिबो राहा गैला, बिसोरनो मा मावनो हानाय बेब'स्था खालामना होनो हायो बेखौ सरकारा बेब'स्था खालामनो नागिरदों। गतिके जोंनि बिटिसि सरकारबो दं, बिटिसि सरकाराबो डेफिनेटलि बिनि थाखाय दा सिन्था खालामगासिनो दङ। आं सानो माबा नङा माबा मोनसे राहा जोङो दिहुननो हानांगोन आरो निस्सय बेखौ रायजो राजानो जोङो होनो हागोन होननानै सानदों। दुखुनांथाव बाथ्रा, भुटान हाजोआव गोबां अखा हानायनि थाखाय जोंनि बे सुक्ला दैमा बिसेसकै उदालगुरि जिल्लानि सोनाब आरो गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सानजाहा बेखिनि ओनसोलखौ फ्राय लोमजोब्बाय। 32 नं भेरगाव समस्ति आरो आंनिनो आंगो गामि बे गामिथिंनो बे सुक्ला दैमानि गोजाम माथावरि, बे माथावरिया बायनानै 15 खानसो गामि दासिम लोमबाय। दा जोङो बे 15 खानसो गामिनिनो गोबां न'खरफोरखौ जोङो दायो मोनबा रिलिफ केम्पआव जोङो रिलिफ दोननायनि जोङो राहाखौ खालामबाय आरो जेसेबांखिनि आबाद जिब जुनार खहा जाबाय बे खहा जानायफोरखौ जोङो एसेसमेन्ट खालामगासिनो दङ आरो बेनि उनाव जोङो बेफोरनि थाखाय क्षतिपुरन जि होनायनि राहा बे होनायनि राहाखौ जोङो लागोन आरो दैया राननाय लोगो लोगो जोङो बे माथावरि बायनाय जायगाखौ थेनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जाबाय। बेसेबांसो जे न'खरा बेहाय रिलिफआव थानो गोनां जादों? दासिम 2000निबो बांसिन न'खरा मोनबा रिलिफ केम्पआव थादों आरो गोबां सुबुं जों दासिम सुबुंखौ टटेलखौ मोनथ'वाखैब्लाबो खमैबो 3000 सुबुङा बे रिलिफ केम्पआव थानांदों आरो खुदिया गोनांबो दङ आरो गासिबो डिपार्टमेन्टनिफ्राय खबर लागासिनो दङ आरो मेडिकेलनिफ्राय लानानै PHC बायदि बायदि डिपार्टमेन्टफ्रा खबर लागासिनो दङ। जों जायखिजाया समाव जायखिजाया जोङो जोंनि रायजो राजाखौ जोङो हेफाजाब आरो मदद होनो थाखाय जोङो थियारि जादों।